Dotoma Satsanga Kendra. Dotoma Satsanga Kendra. 9 Januari piknik जानायनि लाहार फाहार ओंखाम संग्रा हानजाया ओंखाम संनायाव मुखुबथार। पापर सावनो नागिरदों। सारायाव दैखौ माबायदि होयो? पापर सावजेनबाय। ओंखामा मोननायनि लामायाव। सयाबिन बाथोन बानलुजों। पापरा खादासे रेडि जाबाय। ओंखामखौ खांजेनबाय। पापरखौ प्लास्टिकआव सोनानै दोनबाय बा मोजाङै फान्थावनि बरा सावजेनबाय। जय आफा अबंलावरिनि। फाइनालि मोनजामारबाय ओंखामखौ। गोथावथार।
दा जानायाव मुखुबथार केमेराबो खेबदो रिभुआ आंनि केमेराखौ खेबनायाव हेफाजाब होफैबाय माने आयोजन बेयो आयोजना जानुवारि पिकनिकनि दिनैहाय जोंहा ठाकुरनि पिकनिक मा जायगायाव सोलिगासिनो बेयो दतमा सत्संग केन्द्रआव आइटेमाव मा दं लाब्रा दङ ओमफ्राय मैखुनजों टमेट' ओमफ्राय नैबे बुट काबुलि बुट ओमफ्राय नैबे सयाबिनजों बानलु बाथोनजों देनाय ओमफ्राय दालि जहल संनायफ्रा मादि जादों बिराद मोजां जादों संनाया बिराद बरिया ना गोथाव जाबाय थानोसै नायलांबाय थादों बैहायाव दङ बे मोनसे जायो नोंबो जादो